जगदान जानाया 200निबो बारा इलेक्शननि सिगांनो बिसायख'थिनि सिगांनो बे समस्थिखौ जों देरहानो हाबाय। 200निबो बारा जइन जाफैदों आरो लोगोसे इलेक्शननि सिगांनो देरहाखाबाय। बे बाथ्राया बेसेबां रियेल नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। A to Z एक्सप्लेनेशन भिडिअ लाबोदों, नोंथांमोना पुरा बुजिनानै मोनगोन जोंनि गेजेराव मा जानो थांगासिनो। बे इउपिपिएल सरकारनि आरो जोंनि इउपिपिएल दलनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै दलै नोगोराव जगदान जाफैदों। 5 बोसोर जाजाबैनि सिगांनो दिनै गोजोन थासारिया फैबाय। दा बाथ्राखौ मा होनदोंमोन दा गोजोन थासारि फैबाय। दा बे बाथ्राखौ लानानै दिनै इलेक्शननि समाव गोबां माने बाथ्रा बुंगासिनो। स' नोंथांमोना एसे कमेन्टफ्राव लिरनानै हरनो हागोन जे गोजोननाय मोनदों ना मोनाखै, दा गोजोन थासारि जादों ना जायाखै। दा बेखौ आंनिफ्राय आंहा बुंनो रावबो गैया, आं हारसिं बुंनायजोंसो जाया। बेखायनो नोंथांमोना हायोब्ला कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय जे गोजोन फैमारदोंना फैमाराखै। सोरनिबा मोजां सोरनिबा गाज्रि बे बाथ्राखौ आं बुंनो थाखाय, नाथाय जोंनि रायजोफोरनि गेजेराव जेरैबायदि केम्पेइन खालामगासिनो गावबा गाव माने बिराद जरबान आरोना। दा बेखायनो आं भाबियो जोंनि गेजेराव बेबायदि गोनो गोथो खालामनानै बिबारा गावलां जानानै जोंखौ बे बिबारनि सिङाव बर' हारिखौ खालामनानै दोनाथों। आं बेखौनो हास्थायो जोंनि बे जुजिलायनाया जोंनि हारिनि थाखाय मोजां जायो। जों जाहाथे गावजों गाव एना एनि जालाया जासे जों गोरोबलायनानै जोंनि मोनखानाय बेखौनो जों मोजाङै सामलायलांनो रोङो, आं बेखौसो हास्थायो। लोगोसे जोंनि गेजेराव बिदा फंबायनि जे सोमोन्दो जों बेखौ বিভিন্ন জাতি গোষ্ঠীनि गेजेराव जोङो लुखांफिननो हाबाय। BBF কোনো যাতে ইফাল সিফাল কৰিব নোৱাৰে, সেইকাৰণে তেওঁলোকে একচুৱেলি মেজৰিটি পোৱাকে কমচে কম 22-23টা চিট তেওঁলোকে যাতে অকলে জিকিব পাৰে, কাৰো সহায় নোহোৱাকে, যাতে পিছৰ বিধিৰ কাৰণে সুস্থিৰ হয়, কাকো যাতে কিনি মেলি দি বেলেগে কোনো কাৰণে হেৰি কৰিব নোৱাৰে, এই ধৰণৰ কিন্তু পলিচি এটা আমি DSP আছে। ओजोंहाय फारसेथिं इउपिपिएलखौ बिजेपिआ गारनानै गाव हारसिंनो इलेक्शन गेलेसिगोन आरो ओजोंहाय बिपिएफजों दङ खिथुआव जिएसपि, जाय जोंनि आलादा बर' हारिनि बर' रायजो दाबिनाय समाव जोंखौ गोबां हेंथा होबोनानै जोंनि मेगननि नोजोराव बर' हारिनि मेगननि नोजोराव गाज्रि बिखुङाव कालार लानानै जोंनि हेंथायै जुजिनानै बिथाङा जोंनिफ्राय आलादा जानानै दं। दा बिपिएफखौबो जोंनि हारिया माबायदि मोजां मोननो हानो आरो फारसेथिं इउपिपिएलखौबो जों माबोरै मोजां मोननो हानो। जोंनि गेजेराव गोबां गोनो गोथोआ दा निस्सय गुबुन राजखान्थि हानजानि जितु जेयाव जों लोगो नांलायनो हायै बायदि, जों गोरोबलायनो हायै बायदि, जों मोजां मोनजानो हायै बायदि ओरैबायदि जोंखौ जे फान्दो साजोब्बाय ना जोङो बिपिएफजोंनो थांनो हायो ना जों इउपिपिएलजोंनो थांनो हायो। स' गोबां जेथो गोनां जानानै दङ। दा बेफोरबायदि फान्दोनिफ्राय जोंनि हारिनि दैदेनगिरिफ्रा माबोरै बारग'नानै जों जोंनि हारिनि सार्थ'आव मोजां खामानि मावनायनि सिमां सुजुनानै जों राजा जानानै थानो हायो जोंनि हारिनि सोरबाया। दा बेसो जोंनि हारिनि गेजेराव बिराद, आरो नङाबा नैबे फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि इलेक्सनाव जों गावनि बिटिसि हादरखौ गुबुननि आखायाव हेगारना होनांसिगोन। बेयो आंनि गोसो सिंनिफ्राय जाखांनाय मोनसे 110% गेरेन्टि। दा बे बाथ्राखौ जोङो एसे सानलायनानै नायबानो जाबाय। जों जुदि गाव मोजाङै जुदि आगान सुरलांनो हाया, जोङो बै समाव इन्दुप्रभा ना मा होनोमोन बेखौ बै समा राजा इरागदावनि समा नै दिनैनि बे जोंनि मोगथां महराव नुजानो थांगासिनो। राहा गैया, बिराद दुखु बास नायगिरो नोंथांमोननि सायावसो। नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव रोखा रोखा लिरना हर। बाय बाय। बेबायदि भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एसेबां भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ से बाय बाय।